जयनाव फैदोलाय लोगोफोर बरायहरनाय थाबाय बयखौबो आंनि चेनेलाव फैदोलाय लाइभआव जयन जाफैदोलाय लाइभआव जयन जाफैदोलाय सासेबो गैथ'आ बिपिएफनिया नै बिपिएफना लोगोफोर बिपिएफनिखौ नायनो गसाइगावआवबो 2 राउन्ड 4 राउन्ड थांबाय बेनिफ्राय भेरगाव मोनसे बारायलायबाय आरोना 10ता समस्ति ना 10ता समस्ति जाबाय टटेल गासिबावबो मानि बिपिएफनानो दावखोनानै दंजोबो आरोना राउन्डआथ' गोबां थांबाय मानासनाबो 3 राउन्ड थांबाय नै पन्द्र'थायाव बिपिएफआ 15थायाव देरहामारसिगोन नामा लोगोफोर बिपिएफआ 15थायाव देरहामारसिगोन बायदि सानबाय आं मानो होनबा बेवहाय दा इउपिपिएलनि मोनसेबो सासेबो केन्डिडेटआनो बेवहाय लिड लानायखौनो नुनो मोनखायासै कंग्रेसनिफ्राय 24 जन बेनिफ्राय बिजेपिनिफ्राय 78 जन बेखौ नायोबाथ' बिपिएफनिफ्रायनो बांसिन देरहागोन माने सिगाङावबो बिटिसि इलेक्सनाव बिसोरो टप मोनखादोंमोन नालाय एबारबो माने मोनगोन बायदि सानबाय आं टपखौनो मोनगोन बिसोरो एबारबो एमएलए इलेक्सनाव 10ता गाहाम लिड लाखाना थाबाय मोनबाल'सैसो मोनबायाव आरो हाखानाय नंला गोबां राउन्डबो थांबाय अबेबा बायदिया नायनि हाइस्ट राउन्ड थांनाया बबे समस्तियाव 5 राउन्ड थांना दं नै माजबाराव 5 राउन्ड सरन बर' बेयावथ' इउपिपिएलनिफ्रायथ' गैखाथारा नै बेनिफ्राय खमखासै सासेयासो 2610आव जेएमएमनिया सरन बर'ना मानि 2610 मार्क मानि बारा जाना दं आरो बेना 5 राउन्डआव थांखाबाय बेनिफ्राय 4 राउन्डआ उदालगुरियाव थांबाय बेनिफ्राय भेरगाव थांबाय उदालगुरियावबोथ' 6000 मानि दिपेन बर'आ 6000 भटआव मानि डाउन जाना दंखासै आरोना बेखौ नायोबा जेनहैसिगोन बायदि मोनबाय आं नायबाय था नोंसोरबो दिन्थिलांबाय थागोन आं बेनिफ्राय आसामाव नै बिजेपिआ 78ता समस्तियाव लिड लाबाय दं कंग्रेसआ 25ताल' बेनिफ्राय बिपिएफआ 10ता एजिपिआबो 10ता एइउडिएफआ मोननैयानो मोननै दै ओमफ्राय रायजो दला बे मोनसेयानो मोनसे बिराद खम आरोना नोंथांमोननिबा माबायाव बिटिसिआव हाइस्ट मार्कआ मानि हाइस्ट जि पार्टि बे पार्टिया सोरखौ देरहागोन बायदि नोंथांमोना आसा खालामो आंनि बायदिबाथ' बिपिएफआनो देरहाखासिगोन मानो होनबा लिडआ बांसिन लाखाबायना बिसोरो इउपिपिएलआ 0खौनो जामारगोन नामा दाख्लैनि जि एगजेक्ट पलाव होनाय बायदिनो जाहैसिगोन नामा बिसोरथ' एगजेक्ट पलाव गोबां निउस चेनेलफ्रानो 0खौनो दोनदोंमोन दा बे हिसाबै 0आनो फैमारसिगोन नामा दाथ' जिबायदि लिड लानाय नुबाय दङ माने बिजेपि आरो बिपिएफआनो बांसिन मानि एनडिए सरकारा बांसिन लिड लाबाय दं आरोना कंग्रेसआबोथ' गैया हायासै बेवहाय नै बिजेपिआ 78 जाबाय कंग्रेसआ 25ताल' बेनिफ्राय नै बिपिएफआथ' 10ता जोंनाव बिटिसिआव मोनबा समस्ति दंबावो मोनबा समस्तिखौ माने बेवहाय आपडेट होथ'वाखै आरोना माने बिसोरना समान जाबाय खोमा बेखायनो होथ'वाखै जेब्ला आपडाउन जागोन एसे गोबां बारलांगोन अब्ला बेवहाय आपडेट लाबोयो आरो बिसोरो बिजेपिआनो आसामाव सरकार फैबावगोन बायदि आं सानबाय आरो बिजेपिआनो सरकार फैबावनांगौ
तामुलपुरनिखौसो नायनो गोसोमोन। तामुलपुरनिया माबायदि जाना दंबा बिस्वजित दैमारि आरो आवगायनि जि BTCनि चिफ बारग' चिफ प्रमद बर' बिसिनिखौ माने बिराद नायनो गोसोमोन आरो माबायदि जाना दं। लाइभआव मानो जइन जाबाखै मानसिफ्रा? लाइभआव जइन जाफैदो। 42ल' जानानै दङ। 1000 जन मानसि लाइभआव जइन जाफैना एसे इन्टारेस्ट जायो। माने एसे खम जइन जादों लाइभआव? नोंथांमोननो आं फुरा लाइभ माने दिन्थिबाय थागोन आरोना रिजाल्टखौ फुरा लाइभ नोंथांमोननो आं फोरमायलांबाय थागोन। जों BTCनिखौ नायसैलाय नै BTCनिया बेसे राउन्ड थांगोन नै माबायाव गसाइगावआव 2 राउन्ड थांबाय। बेनिफ्राय दतमायाव नै 2 राउन्ड थांबाय लोगोफोर। बेनिफ्राय क'क्राझाराव 1 राउन्डआवनो दङ। सेवलि महिलारिनियाव। बेनिफ्राय बावखुंग्रियाव बेवहाय 2 राउन्ड दङना। बेनिफ्राय सिडली चिरां बेवहाय 3 राउन्ड। बेनिफ्राय बाक्सा 42आवबो 3 राउन्ड थांना दङ। सरिनि मानासना थाबोदों। मानासनियाबो 3 राउन्ड थांना दं आरोना। बेनिफ्राय नै भेरगावनियाबो नै 4 राउन्ड थांना थाबाय। उदालगुरिना 4 राउन्ड। ओमफ्राय माजबादना 5 राउन्ड जाना दङ लोगोफोर। दा बेवहाय जेसेबां लिड लाबाय दं गासिबो 10ता समस्तिनियाव माने BPFआनो हाइस्ट माने टपआव माने थांना दंथ'यो आरो। बेखौ नायब्ला BTCआव BPFआनो सबसे बांसिन माने टपार जागोन आरो दा। जे MLA आसाम बिधान सभानि जे MLA इलेक्सननि जे रिजाल्टआव माने BPFआनो बांसिन माने केन्डिडेट देरहागोन बायदि आं आसा खालामबाय आरो। मानो होनबा बिसोरो बिराद गोबां माने लिड लाखाबाय थाबाय आरो। नै बिनिखौथ' नायबाथ' बारा गैला नै। माजबादनियाथ' बेवहाय माबाया सरन बर'आ माने आवगायना दंखायो ओरैनो 2610 माने भटआव बिथांनिया आवगायनानै दङ आरोना। बेनिफ्राय बिसोरना माने 5 राउन्ड माने थांखाबाय साननायानो। उदालगुरियाव नै लोगोफोर रिहन दैमारिनि जायगायाव मा जानानै दंनो उदालगुरियाव जे रिहन दैमारि आरो बेयाव दिपेन बर' सार दंमोन नामा बिसनिया माने रिहन दैमारिना 6920 माने गोजौआव जानानै दंखायो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय भेरगावनियाबो 4379 सोर मोनबा केन्डिडेटआ बिसोरनिया इउपिपिएलनिया। बेनिफ्राय बिसोरनाथ' मोनेस्वर बर' दङ। बेनिफ्राय बाक्सा 42नियाबो बेनिया राकेश दंमोन नामा। राकेशआथ' 11557 भटआव माने उन जानानै दंखायो आरोना। बेनिफ्राय मानासनिया नै थानेस्वर बसुमतारी जोंनि समस्ति दै इयो लोगोफोर। बेनिफ्राय जोंस्रां ब्रह्म फैला जे बरगयारि बियो 7756 माने भटआव माने डाउन जानानै दं आरोना। बिनिया बारा एसे माबा नङा हेसपेस नङा। बेनिफ्राय सिडली चिरांनिखौ नाय। सिडली चिरांनिया 3868आव माने भटआव माने डाउन जाना दं आरोना। माने BPFना माने बेखिनिया बारा जानानै दं आरोना। बावखुंग्रिनाबो 3987 बारा नङा आरो बिनिया। ओमफ्राय राउन्डआबो एसे खमखादै लोगोफोर बिनिया। बिनि BPFना बेखिनिया बारा जानानै दं। बेनिफ्राय नै क'क्राझारनियाबो सेवलि महिलारिनियाबो मा जानानै दंनो 3000 बारा मोजां नुवाखै 3037 दङ दै। 1 राउन्डआव थांदों बिसनिया। ओमफ्राय बे बाखिनाबो बिसोरनाबो नै 2 राउन्डफोरल' थांदों। नैबे क'क्राझारनियाल' 1 राउन्ड थांबाय दं आरोना। दा हाइस्ट लिड लाबाय दङ होनबा BPFआनो आरोना। BPFनियानो माने बांसिन समस्तियाव माने लिड लाना दङ 10ता समस्तियाव। 10ताबाथाय मोनबा समस्तियाव दा बेसेबांसो जायगायाव सोर बायदि केन्डिडेटआ आवगायबावगोन एसे उनाव आपडेट होगोन आरोना लोगोफोर। लाइभआवनो बिराद खम थायोना ओंखायनोथ' इन्टारेस्ट नाङा जायो लोगोफोर। एसे बुरजा थानांगौ लाइभआव। मानो फैयो मानो थांफिनो। नै लोगोफोर नै BJPआ 77 माने समस्तियाव लिड लागासिनो दङ। कंग्रेसआ 25ताल', BPFआ 10ता, AJPआ 10ता, AIUDFआ 2, इउपिपिएलआ मोनसेल' लादों नै। मोनसेल' लाबाय नै इउपिपिएलआ दासो फैदों। इउपिपिएलआ बबे समस्तियाव लिड लाबाय दं मोनसे नै दासो फैदों दे लोगोफोर। नै खोनासं बिजनि समस्तियाव कमल सिं नार्जारिया माने 2 राउन्डआव आवगायनानै दंबाय दं नै। बेनिखौ नायनि बेसे बुरजा सरि नै दे लोगोफोर। नै बेयो कमल सिं नार्जारिया इउपिपिएलनियाव नै कमल सिं नार्जारिया
माने बेसेबां फटआव बारा जाना दं नै नायबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना। बारा गैया नै बिसिनिया टुरावनो थांबाय ना, टुरावनो थांबाय। बेनिफ्राय 1069ल'आव मानि बिसोरनिया मा जानानै दंनो फटआव मानि आवगायनानै दंहैयो आरो ना कमल सिंह अरुप कुमार दे जों आरो ना बिसोरना अरुप कुमार दे जों बिजेपिनि केन्डिडेट दै बिसोरना बेवहाय मानि कमल सिंह नार्जारिया एसे आवगायनानै दंहैयो आरो ना इउ पि पि एल निफ्राय बे सासेल' बिसोरना सासेबा सानैल' होनानै माबायाव ससियेल मिडियायाव बा निउस चेनेलाव फोरमायखादोंमोनना बिसो जाहैसिगोन नामा। दासो नै सासे फैदों इउ पि पि एल निया 2 राउन्ड थांबाय 18था राउन्ड दं बिसोरना इउ पि पि एल निफ्राय दासो सासे नै सासेल' आवगायनानै दंहैयो। उदालगुरिनिखौ सोंहरदों सासे उदालगुरिनिया बबे पार्टियाव आवगायनानै दं होनना बुंदों आरो ना। उदालगुरिनिखौ आं दिन्थिनि ना उदालगुरिनि जोंनि बि टि सि निखौ नायनि उदालगुरिनिखौ सोंहरदों उदालगुरिनिया रिहन दैमारिया लोगोफोर रिहन दैमारिया उदालगुरिना बबे पार्टियाव आवगायना दं होनना सोंहरदों दै बियो। उदालगुरिना रिहन दैमारिया माने आवगायनानै दंथ'यो आरो माने दिपेन बर'जों बियो माने 7,866 मानि भट बारा मोननानै दंथ'यो आरो ना दिपेन बर'निख्रुइ माने बिसोरना 5 राउन्ड थांबाय दे बिसोरनाबो खम नङा 5 राउन्ड 10था राउन्डआवसो 10 राउन्ड बे 10 राउन्डआवसो मा जासै दा 5 राउन्डआवथ' 7,000 गाहाम बारा जाना दंखायो आरो ना रिहन दैमारिना। उदालगुरिनिखौ सोंहरदोंमोन नालाय ना सोंहरबानो जाबाय बेबायदिनो मोनसे बबेनि समस्थिनिखौ बेसे आवगायनानै दं बेखौ 5 राउन्ड थांबायानो उदालगुरिनाबो 5 राउन्ड थांबाय बेनिफ्राय माजबादनिया सरन बर'निया माने 6 राउन्ड थांखाबाय बिसोरनाबो 10था राउन्ड 6,000 बारा जाना दं दै 6,825 मानि सरन बर'ना बारा जाना दं दै मानिया माजबादनिया बि पि एफ नि केन्डिडेट ओमफ्राय उदालगुरिनिया रिहन दैमारिना हाइस माइनि बारा जानानै दं आरो ना 7,866। कमेन्ट्स खालामना सोंहरलायबानो जाबाय दै लोगोफोर बबे समस्थिनिखौ नांगौ आरो ना आं फोरमायहरबाय थागोन बबे समस्थिनि केन्डिडेटआ बेसेबां आवगायना दं आं नोंथांमोननो फारि फोरमायहरगोन। बोथोरा बिराद गरम अखा हादोंमोन नालाय दाख्लै साननैसो ओमफ्राय दा सान्दुं दुंनानै अयथासार गरम जानानै दं आरोना थानो हायाखै आं फेनसो होबाय दं। लाइभआवनो खम जालायबाय नै लोगोफोर मानो लाइभआव थानो बायो लाइभआव फैनांगौना लाइभआव बुरजा थाबासो इन्टारेस्ट नाङो। नै नायनोसैलाय जोङो दा बर्थमान बिजेपिया 77 समस्तियाव लिड लाबाय दङ कंग्रेसआ जादों इण्डिया कंग्रेसआ जादों 25थाल' बेनिफ्राय बि पि एफआ 10था समस्तियाव लिड लाबाय दं दे दाबो रावबो दाननो हायाखै बि पि एफ खौ माने टपार जाहैगोन हागौ नामा बि टि सि आवनो इउ पि पि एलआ 0 जानो हागौ मोनसेबा मोननैल' थाहैनो हागौ आरो आंनि आन्दाजावबो दा बर्थमान इउ पि पि एलआ अरुप कुमार देजों नांनाय जि बिथां इउ पि पि एल नि पार्टिया माने एसे दावखोनानै दंथ'यो आरो ना इउ पि पि एलआ मोनसेल' लिड लानो हादों। मा समस्थिखौथ' नोंथांमोननो खिन्थाहरखादों आं दानि इउ पि पि एलना मोनसेल' समस्तियाव मा समस्तियावमोन सरि इउ पि पि एल निखौ नायनि आं ना नेयाव थुनांगोन इउ पि पि एल निखौ नायनि इउ पि पि एल निया कमल सिंह नार्जारिया माने आवगायनानै दंथ'यो आरो ना बेसेबांनो 1069 भटआव आवगायनानै दं 2 राउन्ड जाबाय दे लोगोफोर गोसोआव लाखा बे जाबाय बिजनि समस्तिनि बिजनि समस्तिनि आरोना बे कमल सिंह नार्जारिया अरुप कुमार देखौ मानि 1069 भटआव मानि फेजेनथ'नानै दं आरो ना लिड लागासिनो दं बे कमल सिंह नार्जारिया बेखौ गाहायाव दोनथ'नानै दा 2 राउन्ड सोलिबाय दं बिसनिया सोंहरबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बबे समस्तिनिखौ नांगौ।
माबानिया नै बिजेपिनिया नै दहाय 77 मोनथ' मोनसे लिडा माने बिथांमोननिया खमायबाय आरो सोरबा दानबाय नै कंग्रेसआ दानबाय नै कंग्रेसआ नै दा दानबाय दहाय कंग्रेसआ 25थाल'मोन लिड लानाया दा 26ता जाहैबाय माने 76 मोन 77 मोन बिसिना सरि बेनिफ्राय दा कंग्रेसना 26 जाहैबाय 25ल'मोन थारमाने जि जायगायाव मेजरिटि कंग्रेसनि मानसि दं बे जायगाखौ मोनहैबाय आरो बेखायनो बिसोर मोनसे दानहैबाय आरो नै नायदै दहाय 76 मोन 77 मोन दा ओमफ्राय 76ल'सो बेनिफ्राय नै कंग्रेसना 26 जाहैबाय 25आव दा दानथ'हैबाय आरो मोनसे बेबायदिनो दा बिजेपिनाबो एसे डाउन जाहैबावनो हागौ आरो ना किसुमान जायगाफ्राव माने कंग्रेसनि मेजरिटि थानाय जायगायाव कंग्रेसआ माने गोहोम खोख्लैहैनो हागौ आरो ना दा बिसोर माने लिडसो लाफुबाय दं बिजेपिनि मेजरिटि जायगा दंथ'यो आरो दा बेखायनो बिसोर बेखिनिखौ लिड लाबाय दंथ'यो बेनिफ्राय बिसोरनाबो नै कंग्रेसनाबो बारायलांबाय थानोबो हागौ बेबायदिनो मोनसे मोननै दा खिन्थु जोंनि बिटिसिनिखौ नायोब्ला बिपिएफआनो माने हाइस्ट माने टपार जाहैगोन बायदि नुखाबाय आरो माने दाननो हाया नुखाबाय जि जायगायाव समस्थियाव आरो 10ता समस्थियावबो बिथांमोना माने लिड लाखाबाय मोनसे समस्थियाव इउपिपिएलआव लादों दा 11ता मोनब्रै समस्थिल' बाखि थायो दा मोनब्रै समस्थियाव दा सोर मा थाङो आंथ' माबानिखौ बिराद नायनो गोसो जाबायमोन दाबो आपडेटखौनो खालामथारा माथो बे तामुलपुर समस्थिनिखौ प्रमद बर' आरो बिस्वजित दैमारिनिखौ इसिनि फाइटआ माबायदि जागोन दाथ' माबानिखौथ' नुखाबायानो दिपेन बर' आरो रिहन दैमारिनिखौ इसिनिखौ मोननायबा एसे मोजां मोनगौमोन आरो ना लाइभआनो खमथारलै माथो लोगोफोर मानो खम थाथारो लाइक खालामना होब्रा अननानै माथो रावबो लाइक खालामथारा लाइक खालामना हो हायोबा अननानै बांसिनबाबो दसे थाथ'नोसैलाय ना लोगोफोर जों बिटिसिनिखौ नायफिनि बिटिसिना बेसे राउन्ड थांदों हाइस्ट नै माबानिया सरन बर'निया माजबाराव 6 राउन्डआनो थांबाय नै 16 राउन्डआव बिसिनाबो 10ताल'सै बेनिफ्राय उदालगुरिनाबो 10ताल'सै राउन्डल'सै बेनिफ्राय भेरगावनियाबोथ' 10ता राउन्डल'सै माने मोनबा राउन्ड मोननै थांखाबाय बेनिफ्राय आरो 6 राउन्ड 6 राउन्ड मोनसे थांखाबाय आरो ना दा गसाइगावनि दं लाइक खालामना होलाय लोगोफोर अननानै लाइक खालामना होब्रा मोजां मोनगौमोन आं लाइक खालामना होबा आं फोरमायहरबाय थागोन दे नोंथांमोननो लाइक खालामनाल' हो अननानै नै लोगोफोर नै बिजेपिआ आरो 77 माने समस्थियाव बिथांमोना लिड लाफिनलायबाय नै बिजेपिआ बेनिफ्राय नै कंग्रेसआ मोनसे खमायफिनलायबाय माने डाउन जाफिनबाय बिसोरनिया 25ताल' माने माबायाव समस्थियाव बिथांमोना माने लिड लाबाय थाथ'लायबाय माने बिजेपिआ दानफिनलायबाय आरो एबार कंग्रेसखौ बेनिफ्राय नै बिपिएफआथ' 10तायावनो लिड लाखाबाय दं एजेपिआबो 10तायावनो एआइइउडिएफआबो मोननैयावनोखा बेनिफ्राय रायजो दला मोनसे इउपिपिएलआ मोनसे बाखि पार्टिफ्रा माने गैथ'आनो माने दहाय दङमोन खिन्थु दा बिसोरनिया दानजाजोब्बाय आरो ना रायजो दलनिफ्राय सासे इउपिपिएलनिफ्राय सासे दङ बेनिफ्राय इउडिएफनिफ्राय सानै एजिपिनिफ्राय 10ता बेनिफ्राय बिपिएफनिफ्राय 10ता बेनिफ्राय कंग्रेसनिफ्रायथ' 25ता बिजेपिनिफ्राय 77ता माने लिड लाबाय दं आरो बे फाइनाल रिजाल्ट बे नङा दै लोगोफोर जेब्ला देरहासार जागोन विन जागोन अब्लानिया नै बेवहाय होना दोनखाबाय नै 124 समस्थियाव माने बेखिनि 124 समस्थिया माने कभार जाथ'खाना दं आरो दा दा 126 बाथ' बाखि बारा गैला बेनिफ्राय नैयाव नायदै जेब्ला विन जागोन ना देरहागोन नैबेयाव थागोन नैबे 0-0 नुदों ना विनाव बेवहाय साबेसे देराखो बिजेपिनिफ्राय बिपिएफनिफ्राय बेयो नैबेयाव माबागोन आरो ओंखारना थागोन दा नै बिसोरनाबो बारा गैला गोबां थांबाय राउन्डआ माने माबायावथ' कंग्रेसआनो दावखोनानै दंथ'यो मा होनो केरेलायाव सोरबा कमेन्ट्स खालामदों र' आं कमेन्ट्सखौ फरायनानै खोन्थाहरनि मानिखौ
नांगौबा र' दसे थाथ'न र' लोगोफोर दसे नेथ'नि सोर दावखोलायगोन सोर फावसायलायगोन सोर आवगायलायगोन नायलांबाय थागोन आरो ना पुरा मेन रिजाल्ट ओंखार जासान्दै आं लाइभआव थाबाय थासिगोन आरो ना फोरमायलांबाय थागोन आरो नोंथांमोना नुवाखैब्लाबो खोनासंलांबायल' था आरो पिपिएलनिखौ खनसे नायफिननि नै बिसिना कमलसिं नार्जारियानो आवगायना दंथ'यो नै कमलसिं नार्जारियानो बिजनिनिफ्राय टु राउन्डआव दाबो दङ माने बिसिना 18था गाहाम राउन्ड दं दे एखौनो जायाखै दासो टु राउन्डआव आवगायना दं माने लास्ट जाहैगोन नामा बिसिनियानो आरो दंबावोसो सोरनियाबाथ' समस्थिना रिजाल्टआनो सानजायाखै बायदि मोनदां दा 1+10 इन्टु बेसे जायो 11 4 समस्ति दंबावो आरो ना सोरबा कमेन्ट हरलायबायलै सोरबा सोंहरबाय दङबा उदालगुरिनिया इउपिपिएल देरहानांगौमोननो हेलौ आदा उदालगुरिनिया इउपिपिएल देरहानांगौमोननो देरहानायाथ' देरहानांगौमोन आरो आं मा बुंनो हानो देरहाजानो बयबो लुबैयो गाव गावनि सापर्टारफोरखौ गावनि सापर्ट खालामनाय केन्डिडेटफोरखौ बयबो देरहाजानो लुगैयो बेबायदिनो आंबो बिपिएफनि सापर्ट खालामोब्ला बिपिएफखौ देरहाजानो लुगैगोन बयबो इउपिपिएलनि सापर्ट खालामबा इउपिपिएलखौ देरहाजानो लुगैगोन बेबायदि आरो ना गाव गावबागाव माने सापर्ट जाय केन्डिडेट बेखौ माने देरहाजानो लुबैयो आरो दा आरो नों देरहाजानो लुबैबालाय बोरै जानो माने रायजोनिबो सापर्ट नांबाय ओनसोलनि सापर्ट नांबाय बयनिबो अनसायनाय मोनब्लासो देरहायो नालाय जिखियानो जाया देरहाजानो आंबो हास्थायो लाइभआवनो बिराद खमथार नै लाइकखौनो सासे सानैल' खालामबाय थायो गोबां खालामना होना लाइकखौ बारायथ'वाखै लोगोफोर नै बिजेपिआ 77आनो दं कंग्रेसआ 25थायानो दं बिपिएफआ 10थायानो दं एजिपिआ 10था एआइइउडिएफआ 2 इउपिपिएलआ 1 बेनिफ्राय रायजो दलआ 1 बेखिनियानो दंथ'यो दे लोगोफोर मानासनिखौ नायनो दे मानासनिखौ आंनि समस्ति गोलैयो दा मानासनिया बेसे भटआव आवगायनानै दं नायनि मानासनिखौ नायनो लुगैफिनलायबाय आरो ना गावनि समस्ति नालाय 4 राउन्ड थांबाय 4 राउन्ड मानासाव 4 राउन्ड सरि मानासनि थुनाया एसे फुल जादों आंनिया मानासनिया 4 राउन्ड थांबाय 19था राउन्ड दङ 19था राउन्डआव बिनिया 11,377 प्लास जानानै दंखायो थानेस्वर बसुमतारिनिया माने बिराद भट होदों आरो ना बेनो माने इमान बारा जानानै दंहैयो आरो बेनाव बेखौ नायोबा माबायावबो मानासावबो जोंनि समस्तियावबो थानेस्वरानो थांगोन नामा दा जिखियानो जाया लास्ट माबा मोनथ'वाखैथ' आपडेट मोनथ'वाखै रिजाल्ट मोनाखै दासो 4 राउन्ड नालाय गोबां दंबावो दानहैनोबो हागौ सोरबा सासेया आं बेखौ बुंनो थाङाखै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो ना क'क्राझारनिखौ नै क'क्राझारनिया 2 राउन्डआबो बारायाखै 4,495 नायनि माबानाया सेवलि महिलारिनिया माने बेवहाय प्लास जाना दंहैयो आरो ना लरेन इस्लारिनिख्रुइ इउपिपिएलआ खम देरहागोन आन्दासाव माने बेखौ जाज खालामोबा बारा देरहानाय नंला बायदि आं सानबाय इयाव सासेल'सो होखादों नालाय आवगायनानै थानाया जि लिडिं खालामबाय थानाय
दा बेथ' मेन रिजाल्ट नङा नंनायालाय, अब्लाबो बेयाव एसे जाज खालामनो हायो आरोना, जाय मानसिया बांसिन लिडिं खालामदों ओरै 20-30 हाजार गाहामनि सायाव जुदि लिडिं खालामखादोंबा माने देरहाहैनायनि एसे चान्स थायो आरो 20-30 हाजार गाहाम मानसियाबोथ' खम मानसि नङा नालाय, देरहाहैनायनि एसे चान्स थायो आरोना गोबांद्राय थाङोब्लाथाय, डिफारेन्सआ जुदि गोबांद्राय जायोब्लाथाय बे केन्डिडेटआ माने देरहाहैनायनि एसे चान्स थायो माने मा जाय माने गाहायाव थायो बे माने दानहैनो हानाय मानिखौ कम्पिटिसन खालामहैनानै एसे खम जाहैयो आरोना लोगोफोर। जियानो जाथों लाइक खालामना हो लोगोफोर, अननानै लाइक। मानो लाइक खालामथाराखै? मानो लाइभआव फैया, खम फैथारो मानो? आं लाइभआव फैनाया दासो गोदान ना फार्स्ट टाइम, ओंखायनोथ' फैबाङाखै ना जायाखैसो नामाथाय, लाइभआव फैनाया आं गिबिना, बेबायदि लाइभआव फैफेरामोन। खमथार थायो लाइभआवनो, माने खम थाथारो आरोना, खम थाबाथाय इन्टारेस्ट नाङा। नै लोगोफोर नायदोलाय नै, माबाया कंग्रेसआ खमायनायनिफ्राय खमायलांगासिनो दङ, बिजेपियासो 78 जाहैफिनबाय नै मालाय, कंग्रेसआ आरो मोनसे खमायनासो लाबावबाय, माने लिडिं खालामनाया बिसोरना खमायबायसो। बेखौ नायोब्लाथ' आसामाव सरकारा बिजेपियानो फैगोन बायदि आं नुहुरखाबाय आरोना। बेनिफ्राय बाखिथ' दाननोनो हाखायासै, बिपिएफनियाबोथ' मालाय लिडिं लाबाय दंखायो, एजिपियाबो लिडिं लाबाय दङ, एआइइउडिएफआबोथ' गावनि टुआनो टु फैब्ला दासो सासेयानो सासेखा। बेनिफ्राय नैबेयावहायथ' कंग्रेसआ माने बिराद डाउन आरोना, फेक्टर नङा होननानै सानबाय आं। बिथांमोननि थाखाय एसे खम पारसेन्टआवनो जेदा जेदि जायोब्ला रिजाल्टखौ नायनो बिराद मोजां मोनो आरोना, बाराद्राय अफार डिफारेन्सआव जुदि माबालांबाय थायोब्ला, बारायलांबाय थायोब्ला नायनो एसे बारा इन्टारेस्ट नाङा, माने एसे फेस जानाय जानांगौ आरोना, 1000-1500सोआवनो डिफारेन्स थाबाय थानाय जानांगौ आरो, होमबा दा रिजाल्टफोरखौ नायनो एसे मोजां मोनो। अफारद्राय मानि माबा थायोब्लाथाय नायनो बारा मोजां मोनालै, इन्टारेस्ट नाङा रिजाल्टखौ। बे गसाइगावफोरनिया एसे नायथावथाव जागोन, 2251फोरल' नालाय, बाखियाथ' नै माबाफोरनियाथ' दतमाफोरनाथ' 3284, 4000, 5000, 11,000, 13,000हालागै मानि डिफारेन्स जानानै दंखायो। 11,000आथ' -41, 11,000 माबा जायोखाना डिफारेन्स जानानै दंखायो। फैला जेबरगयारि आरो थानेस्वरनिया 11,000खा। बेनिफ्राय बाक्सानियाबोथ' बे मोननैयानो हाइस्ट मानि गाज्रि जानानै दंथ'थारो आरो दा, मानि 13,000 जाना दंहैयो। राउन्डआ 4 राउन्ड थांबाय थांनायालाय, 4 राउन्ड थांबाय मोननैबो।
लोगोफोर नै नायनोसैलाय र' बेसे समस्थायाव बेसे दावखोलायखो नेटआ स्ल' जाबाय सरि नै 72 था सरि 78 नै लोगोफोर 78 थांलायबाय बिजेपिना बेनिफ्राय कंग्रेसनाथ' बे 24आनोखा बिपिएफआबो 10था एजिपिआबो 10था एआइइउडिएफआ सानै उखैब्ला सासे मानि लिड लाबाय दं आरोना जों बिटिसिनिखौसो बांसिन गोसो होगोन बिटिसिनिखौ जों बांसिन नायगोन आरोना बेसे समस्थिना बेसे थांगौ उदालगुरियाथ' 6 राउन्ड थांखाबाय 9000आनो बारा जाना दङ रियन दैमारिना बेनिफ्राय आसबादावबो 6825 बारा जानानै दं सरन बरना 6 राउन्ड 5 राउन्ड दं सिडली चिरांनिया सिडली चिरां पान्जाम ब्रह्म बेनि आरोना 5 राउन्ड थांबाय 21 राउन्डसिमहालागै दं दे बुरजा राउन्डआ बुरजा नालाय टाइमा गोबाव लागोन आरोना दुथायावबो क्लियार ओंखारहैनाय नङा बायदि आं सानबाय आरो दा मानो होनबा राउन्डआ गोबां दंथारोना लेट लादों साननाया हिसाबै एसे लेट जागोन आरो आंनि आन्दासाव लाइभआव फैदो लोगोफोर दा ओंखाम जाबाय नामा सोरबाफोर ओंखाम जानायखाय लाइभआव फैथाराखै खनसे फोरमायहरनि आं ना लोगोफोर गोसोआव मानि गोसो गुदुं साननायफ्रा क्लियार जाथों बिटिसिनिखौ फोरमायहरनि आं खनसे बिटिसिनिखौ फोरमायहरनि आं बेवहाय गसाइगावआवबोथ' माबायानो बिपिएफआनो लिड लाबाय दङ बेनिफ्राय बेसेबाङावनो 2251 मानि बियो प्लास जानानै दंहैयो आरोना बेना मानि बारा जाना दं बिपिएफनिया दतमायावबोथ' बिपिएफआनो लिड लाबाय दङ 6710 मानि भटाराव मानि बियो मानि बारायाव लिड लाबाय दं आरोना क'क्राझाराव सेवलि महिलारि बेबो मानि 4495 बेवहाय मानि माबा जाबाय दं आरोना मा होनो लिड लाबाय दं बेबो भटार बारा जाना दं बेनाबो बावखुंग्रियावबोथ' बिपिएफनियानो बारा जानानै दङ 5380 बेनिफ्राय सिडली चिराङावबो 3764 मानि भटआव मानि बारा जाना दं आरो बिपिएफनिया मानासाव 11377 बिराद गाज्रि जाबाय आरो आंनि समस्थियाव नै माने जेदिखौ आं एसे मोजां नुगौमोन जेनेबा जियानो जा माने आंनि समस्थियाव एकदमबारे इउपिपिएलनिया गैथारा आरो मानो होनना बुङोबा बेयाव मानि एसे हेसपेसल' थानायबा मानि आं रिजाल्टखौ नायनो बिराद हांखुर जाना दंखायोमोन नालाय एसे मोजां मोनगौमोन आरोना बेनिफ्राय बाक्सायाव 13933 बाक्सानाथ' बुहुत मानि डाउनाव थाहैखानाय रखम राकेशनिया बिपिएफजों जेनखागोन आरो जियानो जाया भेरगावआवबो मानि 9613 मानि आप जानानै दंहैयो बिपिएफनिया उदालगुरियावबो 9072 प्लास जानानै दंहैयो माजबादावबो सरन बर'निया 6825 मानि बिराद बेखिनि भटआव मानि आप जानानै दंहैखाजोबो आरोना बेखौ नायोबा मानि आंथ' बुंखाबायानो दहायनो बिपिएफआनो बांसिन मानि बिटिसिआव बांसिन देरहानो हागौ आरो मा इउपिपिएलनिया सासे बाहायसानो सानैमार बिनि सायाव बारा देरहाया आरो दा जियानो जायाथों मानो आं नोंथांमोननो फोरमायहरबाय लाइभआवनो गैथाराना इन्टारेस्ट नाङा लाइभआव थाब्लासो एसे इन्टारेस्ट नाङो इउपिपिएलना खिन्थु बे सासेयानो सासे ओमफ्राय लिड लानायाबो बे सासेयानो सासे लिड लाबाय दं आरोना प्लास खालामथ'वाखै दा दसेथाना दाजाबनानै बेसे मोनो ओंखामफोरसो जाबाय नामाब्रा लोगोफोर माथो बिराद खमथार लाइभआवनो फैबांथारा हनै माबा सानै साथाम 7 10 जन 30 40 जन बेनि सायावनो बारा इन्टारेस्ट नाङाना बरिं मोनो मानसि गोबां थाब्लासो नायनो मोजां मोनो साथामफोरल' फैयो
नै कंग्रेसआ सरि बिजेपिआ नै 79 जाहैबाय कंग्रेसआ 24आनो इउपिपिएलआ गैला इउपिपिएलआ दानजालायबाय नै इउपिपिएलआ मोनसेया बिजेपिनियासो अरुप कुमार दैयासो दानहैबाय खोमा आन्दासाव बिनियानो दानबाय बिजनि समस्थियाव नायनि र' बिजनि नंगौथ' आरो अरुप कुमार दैया नै 3आव बिजनि नै 472 सरि नैबेयाव तामुलपुरनियाबो नैयाव दं दै आं दासो गोसोआव फैदों माने बावना दंमोन आं आन्दासाव बेयाव थानांगौ तामुलपुरनाबो नै तामुलपुर बिश्वजित दैमारिजों माबानिया नै आं बावनानै थादोंमोन दानि माने बेवहाय बिजेपिसो गेलेदों नालाय आङो बिपिएफनि जानानै गेलेदों नामा सानदों समस्थिया माने 10थायाव आवगायखाना दंहैखायो आरोना बिसोरो बाखिया बिजेपि केन्डिडेट होदों नालाय बिसोरना बावना थादों बे 8179 मानि बिश्वजित दैमारिना बारा जाहैना दंखायो आरोना प्रमद बर'नियाथ' 12,237ल' नै तामुलपुरनि नै दा बावना दंमोन आं नै 8197आनो माने बारा जाना दं आरो 4 राउन्डल' थांदों बिसोरना 4 राउन्डल' बिसोरनाबो बारा थाङाखै लखिमपुरावबो बिजेपिआनो आवगायना दं दै लखिमपुरावबो बिजनियावबो आरो तामुलपुरावबो हेमन्त बिश्व शर्मानिखौ नायनि लोगोफोरनि हेमन्त बिश्व शर्मानिखौ जालुकबारिनिखौ नायथाराखैना बेवहाय कंग्रेसनिफ्राय हेमन्त बिश्व शर्माया 3 राउन्ड थांबाय बिसोरना 18,805 भट मोनदों दै ओमफ्राय कंग्रेसआ मोनदों 6,866 11,939 भट बारा जाना दं हेमन्त बिश्व शर्मानिया आगुनि जाय CMमोन जालुकबारिनि बे जालुकबारि खोनादोंना लोगोफोर हेमन्त बिश्व शर्मानिखौ नायदों नै हेमन्त बिश्व शर्माना 18,805 माने भट थांना दं ओमफ्राय कंग्रेसनि जाय बिजायथि बिनिया 6,866 नै बिजेपिआ 80टा समस्थियाव आवगायनानै थालायबाय नै लोगोफोर 80टा समस्थियाव बेनिफ्राय बारायगासिनोसो मालाय बिजेपिना लिड लानाया बेनिफ्राय कंग्रेसआथ' दा खमायलांबायसो 23आव थाबाय बेनिफ्राय बिपिएफआ 10थायानो 10था एजिपिआ 10थायानो 10था एआइइउडिएफआ सानैयानो सानैखा रायजो दलआ सासेयानो सासे रावबो देरहाथ'वाखै लोगोफोर देरहायाखै नालाय नैबे वेनाव 0-0 जाना दं मथा मथि 4थासो जाहैफ्रामगोन बायदि मोनबाय आं
नै माबायावबो वेस्ट बेंगलावबो बिजेपि सरकारनो फैगोन बायदि मोनबाय आं एबार 148टा ममता बेनार्जीनि जायगायाव। बेनिफ्राय केरेलायावल' कंग्रेस सरकार फैनो हागौ नामा? लाइभआनो गैथारा माथो। मोनसे खमायलायबाय नै बिजेपिआ 79आवल' लिड लाथ'लायबाय। अबेबा मोनसेयाव सोरबा थांलायबाय आरो। नै माबानिखौ नायसैलाय बिटिसिनिखौ ना बिटिसिनिया बेसे आवगायनानै दं आरो खनसे खिथाहरबावनोसैलाय आंना सोरबायदि केन्डिडेटआ बबे पार्टिनि आवगायना दं बेखौ खिथाहरनि आङो। गसाइगावआवथ' बिपिएफआनो दतमायाव बिपिएफआनो बेनिफ्राय क'क्राझार बावखुंग्रि सिडली मानास बेनिफ्राय भेरगाव बेनिफ्राय बाक्सा उदालगुरि माजबाद जेसेबां दङ बेखिनियाव माने 10टा समस्तियाव दाबो बिपिएफआनो माने गोबां माने भट लानानै आवगायनानै दंथ'थारो आरो दा बाखियाव गैया माने बिराद आरो नैयाव नायोब्ला नै 7 राउन्ड गाहाम थांबाय बिनाथ' माबाया एसे बारासिन सिद्लिस्रांनिया 21टा दं बिनिया राउन्डआ इना हाइस सिद्लिस्रांनियानो इना 7टा थांबाय बाखिया 6टा मोनसे 8टा थांबाय 16टानिया माजबादाव सरन बर'आ देरहाखासिगोन बायदि मोनसे आन्दाज खालामबाय आरो ना 8टाल'सै आरो 13,000 गाहाम प्लास जाना दंखायो नालाय 79 लाइभआनो गैथाराबा इन्टारेस्ट नाङाना लाइभआवनो फैथारा साथामफोरल' लाइभआव फैयोबा साबा
साबानिफ्राय बाङाखै लाइभआवनो 40-50 जन फैबाय दसे थांफिनलायबाय कमेन्टस खालामनानै सोंहरब्रा इयाव कमेन्टस खालामजायाखैबा माबायाव कमेन्टस खालामहरबानो जाबाय कमेन्टसआव आं खिन्थाहरगोन ना नोंसोरनो बबे समस्थिना बेसेबां आवगायनानै दङ दोनथ'नोसै लोगोफोर लाइभखौ दसे दा फैफिनलायगोन